खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 मे शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव गुलुं गुजुं खामानि सोमजिगोन, जेरावबो ओंखारनो सम मोनै जागोन। बृष राशि। माबा मोनसे मावनो लानाया गासैबो फैमाल थांगोन, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। मिथुन राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। समाजनि खामानि मावनो बिबान मोनफानो हागौ, दसेबो जिरायथेरना थानो सम मोननाय नङा। सिंह राशि। रांखावरिनि आंखालाव गोग्लैगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, मावनांगौ खामानिफोरा बांलांगोन। तुला राशि। थांखिखौ जाफुंहोनो थाखाय गोबां बोलोनि गोनांथि जागोन, गोबां नाजाथाबनांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा गोसोनि बाथ्राखौ बुंथिना लानो हानाय नङा, उसु खुथुजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। गोजौ थाखोनि आनजादफोर होदोंब्ला जाफुंसार जागोन, समाजाव मुं गोसारगोन। मकर राशि। नंखाय दायनि थाखायनो सोरजोंबा बदनाम खालामजानो हागौ, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कुम्भ राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। मीन राशि। आसा खालामनानै थानाय सिमांफोरा मोगथां महर मोनगोन, गोसोआ जोबोरैनो गोजोननाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।